आंनि नामा स्नेहा बसुमतारी आं दा जरहट मेडिकल कलेजाव MBBS खालामगासिनो दङ दा आङो माने फाइनान्शियल उसुबिदा जागासिनो दंमोन स' बिनि थाखाय आं एप्लिकेशन हरदोंमोन हाग्रामा सारनि टीमखौ ओमफ्राय सारा दा बिनि रेसपन्सआव आंनो 1.5 lakhs एस माने फाइनान्शियल एसिस्टेन्स हरदों स' आं सारखौ आरो सारनि पुरा टीमखौ थेंक इउ होननो सानदों बेखौ होनायनि थाखाय आरो आं सानदों कि आं फिउचाराव बर'नि टीमखौ माने बर'नि मानसिफोरखौ स' माने हेल्प होनो हाथों फिउचाराव एन्ड मोजाङै माने जोंनि कमिउनिटिखौ देनां माने रिप्रेजेन्ट खालामनो हानायनि थाखाय बेखौनो बिटिसिनि गाहाय खुंगिरि हाग्रामा महिलारिनिफ्राय नोंनि फरायनायाव बेबायदि अनसुंथाइ बा हेल्पखौ मोनगोननि मिजिंथि दंखायोमोन नामा नोंथाङा सर एफा बिदिथ' गैयामोन बाट मोनसे होप दंमोन कि सारा अभियासलि माने हेल्प होनो हागौ मोनगोन मोना बेखौथ' होननो हाया बाट मोनसे होप दंमोन आरो कि मोनगोन जानो हागौ मानोना सारा अलवेज माने हेल्पफुल थानायनि माने रेपुटेसन दंखायो सारना स' बेनि थाखाय बे फाइनान्शियेल एसिस्टेन्टजों फरायनायाव हेल्प जागोन अभियासलि जागोन मानोना आं मेरला जिनिसखौ माखासे जिनिसखौ माने एफर्ड खालामनो हाया बायदि मोनगासिनो दंमोन दा बायदि समाव स' मेरला मानसिफ्रा माने कचिं इरि खालामो कचिं इरियाव मेरला लाख थाखा थाङो बेनि थाखाय स' निट पिजि इरि मेरला जिनिस दं खालामनांगौ दंबावो आरो मेरला दा आं MBBS खालामगासिनो दं बिनि उनाव आरो फिउचाराव आरो पिजि इरि खालामनांगौ दं बेनि थाखाय कचिं इरि खालामनांगौ दं मेरला मानसिफ्रा थर्ड इयरनिफ्रायनो खालामो सेकेन्ड इयरनिफ्रायनो खालामो आं खालामथ'नो मोनाखै आरो स' आं बेखौ माने बिनि थाखायनो आं माखासे जिनिसखौ माने आं जेखौ एफर्ड खालामनो हायाखै आं बेखौ दा सारनि हेल्पजों खालामनो हासिगोन